खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ बरायबोनाय जाहैबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिकनि सायाव रायज्लायनो थाखाय आङो फैदों। दाखालिसो जानानै थांनाय एमपि इलेक्शनाव दिनै जोंनि गेजेरावहाय गोबां जाथायफोर जानानै थांबाय। सोरबा सोरखौबा बुहैनाय, सोरबा सोरनिबा न'आव खुबैहैनाय, सोरबा थाखा थफ्ला लानानै गावखौनो देखायसारनाय, बेबायदि जोङो गोबां जाथाय नुबोबाय। नाथाय बेफोर मानि थाखाय जानो मोनखो? जि थांनाय एमपि इलेक्शन बेयो बिथांमोननि थाखाय बेसेबां गोनांथि, बेसेबां इम्परटेन्ट, बेखौ जोङो बैफोर जाथायनिफ्रायनो जोङो रोखायै मोनथिनो मोनदों। इलेक्शन देरहानो थाखाय बिथांमोना जिउयै माहामै बेसेबां नाजादोंमोन। दिनै माखासे पार्टिनि सोद्रोमाफ्रा गामि गामि थांनानै रां रानबाबायनानै हैदों। बेखौ जोङो बयबो नुदों ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों। जेरैखि जाया मानो बिथांमोना इलेक्शनखौ देरहाथारनांगौ एबा गावसिनि बिजाथिया देरहाथारनांगौनि थाखाय बिथांमोना गोबां बेबायदिनो खामानिफोर मावनानै थांबाय। मानोना बिथांमोना मोनथिगौ, जुदि बे एमपि इलेक्शनाव जेननानै थाङोब्ला बिथांमोना फैगौ जि बिटिसि इलेक्शन बेयावबो बिथांमोना जेननायनि जि चान्स बेयो बारायगोन। आरो जुदि बिथांमोना बे एमपि इलेक्शनाव देरहासार जानो हायोब्ला बै पार्टियानो बिटिसिआव सरखार दागोनना बियो रोखा जानानै फैखागोन। जुदि बे एमपि इलेक्शनाव UPPLआ जेनो अब्ला बिथांमोननि सरखार थागोनना दिनै मुस्किलाव दं। आरो जुदि BPMआ जेनो बिथांमोना बै बिटिसि इलेक्शनाव देरहानांगौआ बिथांमोननि थाखायबो बिराद थान जानानै फैगोन। बेनिखायनो बिथांमोना बेखौ मोनथिखागौखाय गोबां नाजासारनानै बेयाव जेरैखि जाया देरहानो थाखाय बिथांमोना नाजागासिनो दङमोन। नाथाय बेफोरबायदि नाजानायनि गेजेरावनो दिनै UPPL सरकारा दिनै पाब्लिकफोरनि गेजेराव माखासे गावसिनि जि इमेज बेखौ बिराद गाज्रि खालामनानै बिथांमोना लानाय जाबाय। बिथांमोना गोबां बेबायदिनो गामि गामि थांनानै रां राननायनि दायाव बिथांमोना हमजादों। पाब्लिकफोरनि गेजेराव दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों फैदों। नाथाय बिथांमोना बेबायदि बाथ्रा बुङो, इलेक्शननि नामाव सोरनोबा फैसा होनाय, सोरनोबा माबा मोनसे फैसा होनानै, सोरखौबा फैसा होनानै बुरखायनानै भट बिनाय, बे जोंनि दोलोआव गैलिया होननानै बिथांमोना बुङो। नाथाय बेफोरनि गेजेरजोंनो बिथांमोननि गुबै आखुआ दिनै नुजानायखौ जोङो नुनो मोन्दों। गुबुन फारसेजों दिनै प्रमद बर' सारआ गोबां बुंबोबाय थायो दिनै बिटिसिआव गोजोन सान्थि खौसेथिया फैबाय होननानै। नाथाय माखासे जि पार्टिखौ लानानै गावसिनि जि माखासे मानसिफोर एबा UPPLनि माखासे सोद्रोमाफ्रा दिनै गुबुन दोलोनि जि BPMनि दोलोनि सुबुंफोरखौ दिनै एटेक खालामनायखौ जोङो नुनो मोन्दों। जुदि सान्थिया फैयोब्ला बेथ' जानो नांथावामोन। बेफोरबायदि जाथाया दिनै UPPLखौ मोनसे गाहाय थाखोआव लांनाय जाबाय। माने बिथांमोना गावसिनि बुंनाय रावाव गावसोरनो गसंनो हायिखौ जोङो दिन्थिनाय जाबाय। दिनै इलेक्शनखौ सोरखौबा बुनाय, सोरखौबा दम होनायजों दिनै देरहासार जानो हाया। बेबायदि खालामोब्ला दिनैहाय गावसिनि इमेजआसो गाहायाव थांगोन, पाब्लिकनि नोजोराव नेवसिगार जागोन। जुदि इलेक्शनखौ मोजाङै देरहानो गोसोब्ला नोंथांमोननि मोजां खामानि मावनानै दिन्थिनायनि गेजेरजों नोंथांमोना देरहासार जानो हायो। बेबायदि बुलाय सुलायजों नोंथांमोनहाबो लाब जानाय नङा। दिनै बेयो जों बर' हारिनिसो मोनसे खहा जानानै फैगोन। मानोना जों बयबो बर'निनो फिसा आरो बर'जों बर' बुज्लायनोब्ला बर'निनो खहा जागोन। दिनै बे इलेक्शननि गेजेरजों UPPL दोलोनि आखुखौ दिनै गाज्रियै देखायनायखौ जोङो नुनो मोन्दों। BPMआबो दङ जानो हागौ, नाथाय BPMखौ जोङो नुनो मोनाखै ससियेल मिडियाफ्रावबो माफ्रावबो बांसिन जोङो नुनो मोननाय जायाखै। नाथाय UPPLनि माखासे गाज्रि आखुथायखौ जोङो दिनैहाय नुनो मोन्दों। बेफोर आखुथायखौ जोंनि गेजेराव लाबानो दिनैहाय मोजाङै मोनसे परिबेस लाबोयोब्ला जोंनि थाखाय मोजां जागौ। आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शनाव आसा खालामो बेबायदि जेबो दावराव दावसि जाया होननानै। एसेनोसै लोगोफोर, दिनैनि थाखाय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालामब्लानो जाबाय। थेंक इउ फर वाचिं।